दल पुर्णिमा फुलखौ जयग होनाय जायो। बे दल पुर्णिमा फोरबोआव जयगजोंनो जोङो फैगौ फुनसमफोरखौ जाहाथे गोथारै खुंनो हायो आरो समाज सक्ति हेफाजाब होनानै जाहाथे गोथारै खुंलांनो हायो बेनि थाखाय जों आशीर्बाद बिनाय जायो। राधे कृष्ण खाथियाव बेखौनो आङो दिनै गुरै जानानै बुंथिना होनाय जाहैबाय। जोंनि सोनाब दाङारगुदि गामिनि जानानै आङो गोमसार इउटुबारखौ बरायबाय। जोंहा सोनाब दाङारगुदि गामियाव बोसोरफ्रोमबो जोंनि बे ब्रह्म धर्मनि मन्दिराव जोङो पुर्निमायाव दल पुर्निमानि मुङै जोङो हुम जयग होयो। दा बे दल पुर्निमाया जोंहा जों जोनोम जानायनि आं 67 बोसोर जाबाय दिनैसिम। जों जोनोम जानायनि सिगांनो जोङो दल पुर्निमाखौ जोंनि बे गामियाव पन्चम दल हिसाबै जोङो खुंबोयो। दिनै अबयसे दल पुर्निमानि मुङै जोङो नैबे हुम जयगखौ होग्रोनाय जाबाय। जोङो गामियैनो श्री कृष्ण राधे हलिनि नामाव जोङो रायजोयैनो समाजैनो जोङो बयबो लैहोर लैहोर आवाथि सावनाय जायो। थारमाने जोंहा बेनि उनावनो आरो पन्चम देवल जोंहा खाथियावनो फैगासिनो दं। बे पन्चम देवलखौ जोङो मोजाङै मोजां खुंलांथों होननानै लोगोसे आरो बेयावबो जोङो आर'ज गाबनाय थायो आरो। दा हेल' रायजो राजा नोंथांमोनखौहाय फिन खेबसे बयखौबो आंनि गोदान भिडिअ'आव बरायहरबाय। दा नोंथांमोन दिनै जे हलियावहाय जोंना गामियावहाय जे रायजो राजा जयैहाय खौसेथियै जे जोंहा आहुथि सावो जे जयग खालामो आरोखि। दा जयग होगासिनो दं आरोखि नोंथांमोन जोंनि ब्रह्म धोरोम हिन्दु धोरोमनि। दा जोंना बे आहुथि मन्दिराहाय 1952 मायथाइयावनो गायसनजादोंमोन आरोखि। दा नोंथांमोना नायलांबाय थादो, फारि फारि देखायलांसै आरोखि, खोन्थालांसै। आरो जे आं मोनसे बाथ्रा बुंबावनो सानदों आरोखि, रायजो राजा बिथांमोनाहाय एसे खम जादों। खाथियावनो जे कनफारेन्स जादों। दा बेनिखायनो रायजो राजा बिथांमोन फैनायाहाय नोंथांमोना नुनो मोनदों आहुथि सावनाय गामिनि रायजो राजा समाज सिबियारि बिथांमोन, गामिनि गाहाय दैदेनगिरि बिथांमोन आरो बेजों लोगोसे आइजो बिथांमोन जयैनो खौसेयै दल जाथ्रानि नामै बा दल फुजानि नामै इसोरनाव आर'ज गाबनाय बेनि मोनसे नुथाय आरोखि नोंथांमोन। नोंथांमोन जोंहाय गामियावहाय आहुथि जयग सावनाया जोब्बाय आरोखि। जोंनि गामिनि गाहाय समाज सिबियारि बिथांमोननाव सोंथि सोंसै आरोखि। बे आहुथि बे जयग सावनायनि बादै आरोखि, जे हलियावहाय जे जोंहा गामियाहा बोसोरफ्रोमबो सावो गोदो गोदायनिफ्रायनो फंनैसो बिबुंथि होनो थाखाय बिथांखौहाय खावलायनाय जाबाय आरोखि। जोंहाथ' बिदिनो प्रत्येक बोसोराव जोङो गामियैनो श्री कृष्ण राधे हलिनि नामाव जोङो रायजोयैनो समाजैनो जोङो बयबो लैहोर लैहोर आवाथि सावनाय जायो। थारमाने जोंहा बेनि उनावनो आरो पन्चम देवल जोंहा खाथियावनो फैगासिनो दं। बे पन्चम देवलखौ जोङो मोजाङै मोजां खुंलांथों होननानै लोगोसे आरो बेयावबो जोङो आर'ज गाबनाय थायो आरो। दा बिथाङा जाहैबाय जोंहा प्रत्येक बोसोरावनो जों बिथांखौनो पुर'हित हिसाबै जों बाहायनाय जायो। दा बिथाङा दिनैनिफ्राय बियो जोंनाव देवल जोबजासे बा पन्चम देवलखौ जोबजासे बिथाङा जोंनावनो आवाथिखौ सावनानै होगोन आरो। बिथाङाहाय माने आङो आवाथि सावनायनि बादै आवाथि सावनायनि बादै हलिनि आवाथि राधा हलिनि कृष्णनि राधे कृष्णनि नामै जोङो सावनायनि बादै आरोखि। दल पुर्णिमा फुलखौ जयग होनाय जायो। बे दल पुर्णिमा फोरबोआव जयगजोंनो जोङो फैगौ फुनसमफोरखौ जाहाथे गोथारै खुंनो हायो आरो समाज सक्ति हेफाजाब होनानै जाहाथे गोथारै खुंलांनो हायो बेनि थाखाय जों आशीर्बाद बिनाय जायो। राधे कृष्ण खाथियाव बेखौनो आङो दिनै गुरै जानानै बुंथिना होनाय जाहैबाय। आरो नोंथांमोन जोंना सासेबाव जे गामिनि दैदेनगिरि, जे गाहाय दैदेनगिरि समाज सिबियारि बिथां, आं फंनैसो बिबुंथि सोंनो नागिरदों आरोखि। जे जयै जे खौसेथियै बे आहुथि सावनायनि बाद जोंनि सोनाब दाङारगुदि गामिनि जानानै आङो गोमसार इउटुबारखौ बरायबाय। दिनै जोंहा 2025 मायथाइनि
इंराजि 2025 मायथाइनि दल पुर्णिमानि मुङै जोंहा सोनाब दाङागुदि गामियाव बोसोरफ्रोमबो जोंनि बे ब्रह्म धर्मनि मन्दिराव जोङो पुर्णिमायाव दल पुर्णिमानि मुङै जोङो हुम जग्य होयो दा बे दल पुर्णिमाया जोंहा जों जोनोम जानायनि आं 67 बोसोर जाबाय दिनैसिम जों जोनोम जानायनि सिगांनो जोङो दल पुर्णिमाखौ जोंनि बे गामियाव पन्चम दल हिसाबै जोङो खुंबोयो दिनै अबयसे दल पुर्णिमानि मुङै जोङो नैबे हुम जग्यखौ होग्रोनाय जाबाय जोंहा फैगौ 19 तारिखआव पन्चम दल हिसाबै जोङो जोंनि दल जात्रा मेला जाग्रा फोथाराव जोङो हुम जग्य होनाय जागोन आरो बे हुम जग्यनिखौ जोङो 19 तारिखआव होनाय जागोन बिनि अखानायैनिफ्राय जोङो मेलाखौ सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय जागोन दा बिनि सिगां सिगांनो जोङो नैबे जोंनि ब्रह्म मन्दिराव दल पुर्णिमा आरो पन्चम दलनि मुङै जोङो भगबानाव माने प्रार्थना खालामबाय जाहाथे जोंनि फैगौ पन्चम दला मोजाङै मोजां जाफुंसारनो आरो मोजाङै मोजां जों खुंफुंलांनो हायो बेनिखायनो जोङो इसोरनाव आर'ज गाबनाय जाग्रोबाय गोजोनथोंसै बिथां जे गामिनि गेदेमा समाज सिबियारि बिथाङा जे नोंथांमोननि सिगाङाव जे फंनैसो बिबुंथि बुंलांबाय दा बिनि उनावहाय जोंहा ज' साहा ज' लोंसै जाबायना साहाया नालाय नोंथांमोन साहा जाबाय आदै मुरि जाबाय आरोखि दा नोंथांमोन जोंना नै पुरहित बिथांखौहाय दा बिदाय होसिगोन आरोखि दा सावखांबाय दा जयैनो रायजो राजा दा बे बिदाय होनायनि नुथाय आरोखि बिदाय होसिगोन दा जोंनि ब्रह्म धोरोमनि नियम आरोखि नियमै जे मोनसे बिदाय होनाय आरोखि दा बिदाय होबाय आरोखि पुरहितखौ दा बयबो सनमान लागोन आरोखि गामिनि रायजो राजा बिथांमोना जाय जाय सनमान लायो बिदाय होनायाव आरोखि दा हलि आरोखि हलि नै दा एबारनिफ्राय जागायजेननाय फुजा जोब्बाय हलि दा कालार अफ फेस्टिभेल दा जायखौ जों होनो दा रं फुननाय नुथाय आरोखि बेयो जे फुजा होखांनानै बिदाय होखांनानै रं फुननाय आरोखि बेयो दा बयखौबो फोथा थुगोन आरोखि नोंथांमोन जे आहुति सावनाया जोंना जोबनानै थांबाय दा भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो सानाखिसै आरोखि बेवहायनो दोनथ'बाय नोंथांमोन दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना होदो आरोखि एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ